the way বাপেক তো বাপে গেলা মাকেও গেলা পাৰিলে দাড়ি দাড়ি লগাই গেলা খ্ৰীষ্টিয়ান মানুহৰ ইমান খ্ৰীষ্টমাছ নালাগে যিমান অসমীয়া গীতাৰ লাগে Who is this Victor Das discriminating about the Christmas season? Nobody should go for violence. ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर 2024 नि जि ख्रिस्टमास दङमोन बै ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामनायखौ गोबां मानसिफ्रा गोसोआव रागा जोंनानै दङमोन हयथ' गोबां मानसिफ्रा गोसोआव जुदि रागा जोंदोंब्लाबो बै रागा जोंनाय व्यक्तिफ्रा हयथ' बुंनानै लानो हायाखसै एबा बुंफोराखसै नाथाय गोबां सुबुंफोरबो दङ जायफोरा थानो हायाखसै बिथांमोना जे ख्रिस्टियानखौ जिसु ख्रिस्ट'खौ एसेबां मुगैयो बिथांमोननि मुगैनायखौ गावनि मुगैनायखौ माखासे सुबुंफोरा मेडियानि गेजेरजों बुंफोरनानै लादों येस अनजाग्रा प्रियफोर दिनै आं नोंथांमोननो बेबायदिनो मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जाय सुबुङा ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामनायखौ गोबां बाजादोंमोन गोबां खर' सादोंमोन गोबां गोखा बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों आरो ख्रिस्टियाननि सायाव गाज्रि सोदोबखौ बाहायदों बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों जायहा गावनि फेसबुक जिथु एकाउन्ट दङ बै फेसबुक एकाउन्टआव बिथाङा बैफोर बाथ्राफोरखौ ख्रिस्टियाननि गाज्रिनि सोमोन्दै बाथ्राफोरखौ बुंदोंमोन जायनि मुङानो जाहैबाय भिक्टर दास दा अनजाग्रा प्रियफोर आंनि खुगाजों नोंथांमोना बुंबाय थानो नागिराखै नोंथांमोना गावनि खोमाजों खोनासंदो आरो नायदो बिथाङा ख्रिस्टियानफोरनि सायाव बेसेबां मा गाज्रि कमेन्टफोरखौ अपिनियनफोरखौ होदोंमोन आरो लोगोसेनो बिनि उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायदों जोंनिनो बर'नि दैदेनगिरि बिथां सार प्रमद बर' बिथाङा मा बाथ्रा ख्रिस्टियानफोरनि सोमोन्दै एबा एज ए जेनेरेल बाथ्राफोरखौ मा बुंखो नैबे भिक्टर दासनि उल्थायै बिथाङा मा बाथ्राखौ बुंखो नोंथांमोननो आङो जोबनायथिं दिन्थिहैगोन दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन जोङो गोबां बाथ्राफोरखौ जों सोलोंनो हायो मोन्थिनो हायो देवब्ला प्रियफोर नोंथांमोननो बे भिक्टर दासआ ख्रिस्टियाननि सोमोन्दै मा गाज्रि बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आं नोंथांमोननो दिन्थिना होनोसै नोंथांमोना नायदो आरो बेजों लोगोसे नोंथांमोनाबो गोबां बाथ्राफोरखौ सोलोंदो भिडिअ क्लिपखौ दिन्थिनाय सिगांनो आं नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला साबस्क्राइब खालामना लागोन जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो गोबां सोमोनांथाव रादाबफोर मोनबाय थानो हायो जेरावहाय ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ नोंथाङा अरायबो मोनगोन आरो लोगोसेनो इसोरनि बोसोनखौ नोंथाङा बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन बेयावहाय नोंथाङा साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेनो मोनसे लाइक होनो दाबावथार नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय मटिभेट खालामो आरो लोगोसेनो नोंथाङा सानोब्ला बेफोर गासै बाथ्राफोरखौ गुबुनफोराबो मोन्थिदों जोंनि साफ्रोमबो ख्रिस्टियान बिदा बिफंफोरा जोंनि खुरमा बाहागोफोरा मोन्थिथों होननानै सानोब्ला नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन देवब्ला थारैनो नोंथांमोननो समखौ आद्रि खालामाब्लानो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनानै होनो नागिरबाय मोजाङै नायदो बे भिडिअ क्लिपनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन प्रमद बर' सार बिथाङा मा बुंखो बेनि उल्थायै बे बाथ्राखौबो नोंथांमोना नुगोन बेयावहाय जोबजासिम नायगोन খ্ৰীষ্টিয়ান মানুহৰ ইমান খ্ৰীষ্টমাছ নালাগে যিমান অসমীয়া গীতাৰ লাগে গম পাইছ নাই খ্ৰীষ্টিয়ান মানুহৰে ইমান খ্ৰীষ্টমাছ নালাগে যিমান অসমীয়া গীতাৰ খ্ৰীষ্টমাছ লাগে কথাটো বুজি পাইছ কি চাবি ঘৰত একেবাৰে গছ চছ পুৰা একদম মানে এক্সমাছ চেণ্টা ক্লজ বাপেককে চাবি নে মাককে চাবি পাৰিলে মাকেও গেলা দাড়ি লগাই কিনে পুতেকক বা জীয়েকক কি গিফ্ট আনিছো চেণ্টা ক্লজ নে জিংগল বেল জিংগল অল দ্য ৱে বাপেক তো বাপে গেলা মাকেও গেলা পাৰিলে দাড়ি চাড়ি লগাই গেলা জিংগল বেল কৰি থাকে प्रियफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय बिथांनि बुंनायखौ स्पष्टयै नोंथांमोना गावनि खोमाजों खोनाबाय बिथाङा माबायदि गाज्रि राव सोदोबफोर बाहायदों गाज्रि सोदोब बाहायदों जेरावहाय केला होननानै सोदोब बाहायदों जिखौ जोङो खोनासंथावा जोंनि खुगाजों बुंथावा नाथाय आङो भिडिअआव नोंथांमोननो बुंनो थाखाय आंनि खुगाजों आं बुंनो गोनां जादों आंखौ निमाहा होगोन अनजाग्रा प्रियफोर बिथांनि जिथु बुंनाय ओरैबायदि सेन्टिमेन्ट जेरावहाय बिथाङा ख्रिस्टियाननि सायाव ओरैबायदि मुगैनाय दङ आसामनि सुबुंफोरा होननानै बुंदों बे आसामनि सुबुंफोरा होननाय लोगोनो जों साफ्रोम बर'फ्राबो हाबदों एबा आसामाव थानाय जेसेबां रायजो राजाफोर दङ जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदों बै साफ्रोमबो सुबुंफोरखौ बुंदों जेरावहाय ख्रिस्टियान सुबुंफोर दङ जाय ख्रिस्टियान सुबुंफोरानो ख्रिस्टमासखौ खुंनो थाखाय बेबायदि डेक'रेसन खालामाखै नाथाय आसामनि ख्रिस्टियानफोरा बेबायदि डेक'रेसन खालामदों हायोब्ला हिन्जावफोराबो दारि लगायनानै सान्ता क्लज जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो गिफ्ट लाबोगोन बायदि रोखोमनि बाथ्रा आरो गेजेर जिबायदि गाज्रि सोदोबखौ बिथाङा बाहायदों खोनासंथावा बेसे लासिंसिं जोंनि गेजेराव मोनसे गाज्रि आबहावाखौ लाबोनो थाखाय बिथाङा हास्थायदों बिथांनि मुङानो जाहैबाय भिक्टर दास आरो बिथाङा बबे जायगानि अबयसे आंनियाव बे डिटेल्सआ गैया आं आरो नागिरबायबो थायाखसै बिनि डिटेल्सखौ नागिरनानै आं मा खालामनो अनजाग्रा प्रियफोर जोंनि
जिसु ख्रिस्टखौ नोंथांनि जिसु ख्रिस्टखौ गासै पृथिबीनि सारा मानसि जातिनि मानब जातिनि उद्धार खालामग्रा जिसु ख्रिस्टखौ मुगैग्रा दिनै पृथिबीयाव गोबां मानसिफोर दं नास्तिकफोर दं प्रियफोर मोनफ्रोमबो भिडिअ'आव आं नोंथांमोननो बेबायदिनो गोबां सोमोनांथाव जायफ्रा ख्रिस्टियानखौ मुगैदों जिसु ख्रिस्टखौ मुगैदों बिथांमोनखौ आं नोंथांमोननो लानानै फैयो दिन्थियो प्रियफोर दा जोंनि खामानिया मा जों जानु बहाबा थांनानै हाइकर्ट गेलेगोन बहाबा थांनानै पुलिस केस होगोन बेबायदि खालामगोन नामा जोंनियावथ' बेबायदि नङा जों बिथांखौ निमाहा होनांगोन अनजाग्रा प्रियफोर जिसु ख्रिस्टआ जोंखौ बेखौ फोरोंदों जि भिक्टर दासआ बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों बिथांनि गोसोआव जि मुगैनायफोरा दङ जिसु ख्रिस्टआ बिथांखौ निमाहा होथों आरो जेरै पलखौ जिसु ख्रिस्टआ बाहायदोंमोन बेबायदिनो बिथांखौबो बाहायथों जारिमिना जोंनो साखि होयो अनजाग्रा प्रियफोर जारिमिना जोंनो साखि होयो आरो गोबां सुबुं बेक्तिफोर दङ जायफोरनि जिउ जारिमिनखौ जों खोनासङोब्ला मोननो हायो जे जिसु ख्रिस्टखौ माबायदि मुगैयोमोन माबायदि तारना होयोमोन नाथाय बैफोरबायदि सुबुंफोरखौ जिसु ख्रिस्टआ नाजावदों बिसोरनि गोसोखौ सोलायहोदों आरो बिसोर बेक्तिफोराबो जिसु ख्रिस्टनि खामानि मावग्रा जादों दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर बर' फिसाफोर जिसु ख्रिस्टखौ नाजावनायफोर भिक्टर दासनि थाखाय नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव आर'ज खालाम नोंथांनि गिर्जायाव आर'ज खालाम जोंनि डेनोमिनेसनफोरा गोबां रोखोमनि आलादा आलादा जानो हागौ नाथाय जोंनि खामानिया मोनसेयानो बे जाहैबाय गाहाम रादाब होनाय जिसु ख्रिस्टनि रायजोखौ लाबोनाय अनजाग्रा प्रियफोर बेवहाय आर'ज खालामगोन बिथाङा जुदिও जिसु ख्रिस्टखौ मुगैदों ख्रिस्टियान सुबुंफोरखौ मुगैदों ख्रिस्टमासनि गाज्रि बाथ्रा बुंदों ख्रिस्टियानखौ गाज्रि रावजों सोदोबजों रायदों जेखि खालामा जिसु ख्रिस्टआ निमाहा खालामथों जिसु ख्रिस्टआ बिखौ सानसेब्लाबो नाजावथों आरो जिसु ख्रिस्टनि रायजोनि थाखाय भिक्टर दासखौ बाहायथों बेखौ जोङो आर'ज खालामनांगोन दे अब्ला प्रियफोर बावनो नाङा नोंथांनि आखायाव बे गोहोआ दङ आंनि आखायाव बे गोहोआ दङ जेन जिसु ख्रिस्टखौ बियो सानसे नुथों बिनि थाखाय जों आर'ज खालामनि बिनि उनाव नोंथांमोननो दायो आङो दिन्थिनो नागिरदों जेरावहाय भिक्टर दासनि बुंनाय बाथ्राखौ लानानै जोंनिनो सासे फंबाया बाथ्रा बुंदों नाथाय इंलिस रावाव बुंबाय बिथाङा गोबां मानसिफ्रा हयथ' बुजिजावाबो जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना नायदो बिनि उनाव आरो प्रमद बर'आ मा बुंदोंमोन बेखौबो नोंथांमोना दिन्थिहैगोन नायबाय थागोन Okay, good morning everyone. On today, it's 27 of December 2024. I don't want to come to the media, but I have seen in the Facebook one of the guy from Assam, I don't know from where he is, but I have seen that he has been discriminating about Christian religion on people's those who are celebrating the Christmas. So I would like to say that it's none of his business to discriminate the Christmas or anyone else, those who are celebrating the Christmas occasion and enjoying the Christmas season. Because we all are Indians, we have the rights to practice one's religion. In Article 25 it says that guarantee freedom of conscience and the right to freely profess, practice and propagate religion subject to public order, morality and health. Again in Article 26 in Indian's law it says that grants religious denominations the right to manage their own religious affairs, establish institution and own property. So already in Indian's law it has passed from ancient days, like we have the rules in Indian's laws that we have the rights to practice one's religions. And who is this Victor Das discriminating about the Christmas season? I myself, I am a Christian. I enjoy Diwali. I enjoy Durga Puja with my friends. I visit Baishagu. I don't know, Baishagu is not a festival, but it's not a puja, but Baishagu is also a it's an occasion of Boro traditional culture. I enjoy every season of every. अनजाग्रा प्रियफोर बिथाङानो जादोंमोन डेभिड बर' बिथाङा भिक्टर दासनि जिथु गाज्रि सोदोब बाहायनानै ख्रिस्टियानफोरनि सायाव जिथु कमेन्ट होनाय बेनि
उल्थायै गोख्रों बाथ्राखौ बिथाङा फोरमायनानै होदों अबयसे बिथाङा इंलिश रावाव बुंबाय दा इंलिश रावाव बुंनायखाय हयथ' आंनि भिडिअखौ नायग्रा गोबां नायगिरिफोरा हयथ' बुजिजोबाखसै नाथाय मोनसेल' बाथ्राया बेनो जे जायहा ख्रिस्टियानफोरनि सोमोन्दै गाज्रि बुंदों बिनि उल्थायै एबा ख्रिस्टियाननि सोमोन्दै बिथाङा एक्सप्लेन खालामदों आरो उनबाराव जेन फैबाय थानाय समाव जेन बेफोरबायदि दाजाथों गावजों गाव एना एनि दा खालामथों बेफोर बाथ्राखौ बिथाङा रिकुवेस्ट खालामदों आरो ख्रिस्टियानफोरा मा मोन्थाय दङ एबा साफ्रोम व्यक्तिफोरा धोरोम लानायनि हिन्दु जाथों ख्रिस्टियान जाथों मुस्लिम जाथों जेखि धोरोमाव थाङा मानो लाया मानो बेनि मोनसे जोंनो सरकारा एबा भारत सरकारनि संबिधाना जोंनो मोन्थाय होदों बेनो जाहैबाय आर्टिकल नम्बर 25 आव जोंनो मोन्थाय होनानै दोनदों बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै फोरमायदों दे दानाब्ला प्रियफोर प्रमद बर' सारनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना दिन्थिनो नागिरदों बे जाथायखौ लानानै बिथाङा मा बुंखो नोंथांमोना नायलांदो See, in 21st century, nobody should go for violence. Immediate result of violence is destruction. So, when you target to destroy someone, you will be destroyed. So, the violence, the impact and effect is violent. Of violence is not one-sided; it is both-sided. So, if some communities are targeting other community, to destroy them or make some, issue and problems of those communities. So this issue will be faced by them only. So that's why in this century, my request is we should understand that in last century, if we see in the global level, some countries was against the other countries. Some countries were friend of the other country. Now you can see in another next century they become friends, and those who are friends they become enemy. So what is the point? What is the point? So now in whether it is Manipur or anywhere in the world, I would request those people who are engaged, who are indulged, who are provocated by some people, they should relook in and review on their agenda, and also they should see that what impact is going to be faced by their people after this conflict and violence. अनजाग्रा प्रियफोर 2024 नि जिथु ख्रिस्टमास दङ आरो ख्रिस्टमासनि सिगां एबा डिसेम्बर दान दङमोन बे डिसेम्बर दानाव ख्रिस्टियानफोरनि थाखाय एबा ख्रिस्टियानफोरखौ गोबां रायनाय ख्रिस्टियानफोरनि थाखाय गाज्रि खामानि मावनाय गोबां रोखोमनि दङ नाथाय नोंथांमोननो आङो जिहेतु सानसेयाव मोनसेल'सो भिडिअ लानानै फैयो दा बेयावहाय नोंथांमोननो खनसेनो दिन्थिनानैबो होजोबनो हाया दा बेयावहाय सम खाबु नागिर नोंथांमोननो बेबायदि रादाबफोरखौ लानानै फैबाय थागोन नायबाय थागोन आरो लोगोसेयैनो जोबनायाव खावलायनो हास्थायदों आर'जाव लागारबो बोलोगोरा जादो मानोना समा खाथि जाबाय बेयावखायनो समयसाफोराबो गोबां जादों आरो जिसु ख्रिस्ट'नि खामानिया जागासिनो दङ बेयावखायनो समयसाफोराबो गोबांनिख्रुइ गोबां जागासिनो दङ दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नो नागिरबाय इयुनाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैसिगोन दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'बाय प्रेज द लर्ड बाय बाय